खुलुमखा जत नाय तंनाय जों दिनै फायसफैगा दिनै एडिसि हेडक्वार्टार दिनै कटाल ताक्लाय एडिसि रंमारियाव कपालायनाय CM मानजाक बराम गोनां रेल लेबर मास्टार जों मालायथायगा बेलेखनो रेसपन्ड गाहाम दिनै बागै जों किला प्रेस क्लाबनि अनगायै जों बाबाय मालायमानि तामहिनबा दिनै गोबांमा दिनै नांमानि अफिस रक तै बाहेरावनो जों मानानि बागै तै मनो जों रिसा बाय बरमनि जाफारलायखा तै खुमरं जाफारलायखा बेलेखि खाकसांगा दिनै जों बाबाय मालायबाय तै बबो कग्रिखा जोंनो न'नि बागै तै जतनि बागै सामं खालायनाय तै तिब्रासारनि बागै सामं खालायनाय बुबाग्रानि नाहार मंबाय होनाय खायनि बागै जों दिनै जों जिमिनिया किला प्रेस क्लाब जिमिनिया गोबां मारा फायबाय दङ ताक जरा मालायनायनि बागै बाबाय जों बाहायनो बाबाय दिनै मालायखा दिनै किला प्रेस क्लाबनि अनगायै आरो जत हायमानजाक आरो दिनै प्रेसिडेन्ट बैकान्त मसन्तै केसिआर अक्षय कुमार जमातिया तै आं साकबाय थां सेक्रेटारि तै आं आंनि मेम्बार्स तै आंनि जत मेम्बार्स जों बाहायनो जत मेम्बार्स आंनि आगुल टिभिरावनि मेम्बार्स दं जत दंबायबो ताबक फायनाय हाति बारसानि बिसिङावनो दिनै किला प्रेस क्लाबाव फायबाय जोंबाय गाहाम हामिया सालायबाय तै जोंनि बागैबो बेबस्था खालायनाय होनाय कग्रिखा जों बेलायखे हामबाय मारावबो फैला दिनै सार बराम गोनां CM कटाल संजाक ब्रुनेल सारनो जों बनो लामसंनाय फैनाय एक सातनि बिसिङावनो सोंबाय मालायनायनि बागै कग्रिखा जोंनि किला प्रेस क्लाब हाबादावबो जों जामानसाक जों लगिरनाय तैबाबो जोंनो लगिरनाय बेखायनो जों फैनाय बेसेबां सालाव जों तैबो लगिरनाय बाहायनो लगिरनाय जोंनो बेनि बागै सोंनायखा दिनै प्रेसिडेन्टआ किसा कक सारायनि बागै जरायनाय खुलुमखा दिनै जों फायमानि कारनखा तिफ्रामाव थाबाय संजाजाक बिसिबालायै ताबुक हायनहाय कटाल हाफां TTADC एडमिनिस्ट्रेशन कटाल हाफां तिफ्रामाव था खामानि यागुलो ताकलायो जुदाखे नुकजाखा जेनजी लिडार जेनजी नि मानो बो जेनजी आफानो हायफानो आसक बिनि बयस कुमर बांयाखो 36 खसी बो जेनजी नि मानो तो नेपाल नि प्राइम मिनिस्टर बो 35 बो जेनजी लिडार न खबो आबाय खेनो यूथ नि बिसिङो चीफ एग्जीक्यूटिव मेम्बर हायखेबा CM मानै बेलाय खातं थखा दिनै बबाय मालायखा जों मालायमानि यागुलो बिनि खुबतै जे पजिटिभलिनो कक अंखरखा दिनै प्रेस क्लाबनि जे नांमानि जों नांमानि जे जों सानमानि आबरक बो गसिखा बो रुनानि बो सामुं खायनानि जिनि बागै हायखेबा जत तिप्रासानि बागै सामुं बारजाओ नानानि बो गसिखा दिनै बेलाय तंथका दिनै प्रेस क्लाबनि अनगायै जों फायखा GS बाबु बो थाइसिङाव कक साखा तै दिनै केसिआर मेम्बार जत खोथावैनो CM बाय मालायै उइला बो CM मानि बारजामान मानि यागुलो बायखे मालाय मानि बागै जों बेलाय खातं हामबाय।